गोजोन फुंबिलिनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ बयबो रायजो राजानिसिम बावहरबाय। दिनै बे फुङाव आं इउटिउबाव नुजानायनि जेबो जाहोन गैया, मात्र नैबेल' जे आङो फुङाव बा बेलासियाव बयखौबो उइस खालामनो मोनोबा गोसोखौ गोजोननाय मोनो। आरो दाखालि थांनाय 29 सेप्तेम्बर बै दिनखालि बड'लेण्ड आइडल सिजन 2 नि ग्रेन्ड फिनालिमोन उदालगुरि कलेजनि अडिटोरियाम सिङाव। दा बै दिनखालि टप 10 कन्टेस्टेन्ट बिथांमोनहा गावसिनि रोंगौथिखौ दिन्थिनानै गोबांसिनानो माने मोजां खनदों बयबो। माने जोंनि नुनायाव सोरखौ लाखिनो सोरखौ दोननो बेबायदि मोनसे पर्याय फैदोंमोन। थेवब्लाबो सायख'जाखानांगौ हिसाबै माखासे बिथांमोनखौ सायख'नानै फार्स्ट, सेकेन्ड एन्ड थार्ड प्राइजखौ मोननो हानाय बायदि सेलेक्ट खालामनाय जाबाय। दा फार्स्ट प्राइजखौ मोननो हादों जोंहा नावकाटानि सासे मा होननांगोन बेखौ फंबाया मेगन नुवा, जोबोद दुखुनि बाथ्रा। दा मा जाहोननि थाखाय मेगन नुवा बेखौ आङो मोजाङै फोरमायजोबनो रोंनाय नङा। नाथाय बे फंबाया जे मोनसे इसोरिक गोहो दङ बेखौ जों बै दिनखालि नुनो मोन्दों। आरो बिनि गाराङाव जे मोनसे इसोरिक शक्ति दङ बा इसोरा होनाय, बे जे नुवाब्लाबो मेथाइखौ माबायदि गोसोआव लायो, मेथाइनि टिउनफोरखौ माबायदि गोसोआव लायो, बे आसरित आरो माने साननो लगा। नंगौ बिथांखौ मोनसे बिकलंग खालामदोंब्लाबो माने इसोरा बेनो मोनसे गोहो होदों आरो बियो जोबोर मोजां, बाख्नायथाव। आरो बियो फंबाया गोजौसिम दावखोलांनो हानायनि मोनसे लामा दं बेहा। माने बिनि जितु एक्टिभिटिस बेखौ नुनानै जों बुंनो हायो आरो जोंबो बेखौनो हास्थायो जे सानसे बेलासे बे फंबाया गावबो जे नर्मेल मानसि बायदि हाबा मावनो हायो बेखौ प्रुभ खालामनो हाथों, बेखौ इसोरनियाव आंबो आरज गाबबाय। दा बै दिनखालिनो माने आंबो लेंहरजानाय आलासि हिसाबै ओरैनो एन्टारटेनमेन्टनि थाखाय आंखौबो मेथाइ खनहोदोंमोन। दा बे मेथाइफोरखौनो नोंथांमोननो आङो दैथायहरनो सानदों। अडिअ' खननाय आरो लाइभ पारफरमेन्सआव खननाया एसे बेलेग जायो। आरो फारसेथिं लाइभ पारफरमेन्सआव खननायाव माने मिउजिकजों खुनु रिलेसन गैया एबा प्रेक्टिस गैया, डाइरेक्ट खननाय जायो नालाय, बेखायनो बहुद बुस्थुआ थालाङो आरो। थेवब्लाबो बेखौनो नोंथांमोननो एसे दिन्थिनो होननानै आङो दिनै फुङावनो बेखौ लाबोनाय जाबाय। गोरोन्थियाथ' जाखागोन स्वाभाबिक, थेवब्लाबो निमाहा मोनगोन होननानै आं आसा खालामबाय। दा नोंथांमोना नायलांदो, आं नोंथांमोननो बेखौ दिन्थिलांगोन। दा बिथां आदाम बिजारखौ एकदम जोबथाजोंसो खननानै कनक्लुजन खालामनो थाखाय खावलायनाय थाबाय। फंबाय मलिकनि खोथाखौ लाखिलांबाय। मेथाइआथ' बिराद बोराय मेथाइ, पुराना मेथाइ, आंनि लाइफआव सेकेन्ड रमान्टिक मेथाइ आरो। मेथाइखौ लिरदोंमोन बे दानि जोंनि बरमा समस्तिनि MLA आदा भुपेन बर'आ लिरदों। बावलायलांबाय मेथाइखौथ' बिराद गोबाव खनाखै, थेवबो दिनै बोरैबा गोसोखांदों आङो माने।
salvador. Mujiran liang dina kau tinggal marjani bersami salvador.
गोनांथि दं बिबान दं जोंहा बयबो इयुन सिमांनि जोमै बायदि बिरबाय थाथों बार बायदि गोसारलांथों दैमा बायदि बोहैलांथों अखा खोरोमनायनि सोगोमसारथों जोमै बायदि बिरबाय थाथों हारिमुनि नाजानायजों खौसेथि हीरा बायदि जाना थाथों अराय मुलुगाव हारिमुनि नाजानायजों खौसेथिनि मानजों हीरा बायदि जाना थाथों अराय मुलुगाव हारिमुखौ लाखिनांगौनि गोनांथि दं बिबान दं जोंहा बयबो इयुन सिमांनि गोनांथि दं बिबान दं जोंहा बयबो इयुन सिमांनि हारिमुखौ लाखिनांगौनि गोनांथि दं बिबान दं जोंहा बयबो इयुन सिमांनि गोनांथि दं बिबान दं जोंहा बयबो इयुन सिमांनि गोजोनथों रोजा रोजा साबायखर लोगोसे आरो मोनसेबाव जोबथानि